नायदो बेफोराव पुरा आर्मि केम्प गोबर हरै साइडनिफ्रायबो एन्ट्रिमोन ओमफ्राय एन्ट्रिजों लोगोसे बे साइडआव जेनेबा नै दैया ओरैनिफ्राय जेनेबा बोहैबोगासिनो नालाय ओमफ्राय बेयाव नै फुख्रि बायदि गिदिर जाफैयो आरोना थ' जों ओरैजाय थांसै ओमफ्राय नायहैसै एसे सिनायबाय नामा नै आच्छा सिनायबाय ना दे मादों नालाय अबेनि बङाइगावनि बिराद गोजोननाय मोनबाय नायबाय थायोना थेंक इउ दे थ' लोगोफोर जोङो रेडि जाबाय ओमफ्राय जोङो ओंखारसै नै जोङो बेयावनो थादोंमोन ओमफ्राय बेनो जादों टावांनि गलि आरोना अल्ड मार्केट बियो अल्ड मार्केट ओइलाय हटेल सामद्रुप मा हटेल सामद्रुप लिंक ओमफ्राय नै बाइकफोरखौ रेडि खालायखाबाय जोङो थांसै ओमफ्राय नै आंना बाइकआथ' नै सेटिं खालायखाबाय बेग आंनाथ' खाथ्रा नुखायोलै लागेजआ खाथ्रा हपाकारा बायदि मानसि खावनानै लांगोन बायदिसो आंना थांसै जोङो दिनै एखेबारे माधुरि लेक नङाबा आरो ओरैजाय मामोन भुमला पास थांनो मोनगोन ना मोनाथ' बेखौथ' मिथिया नै जोंना नायदो गासैनाबो रयेल एनफिल्डखा सलिडखा ओमफ्राय नै हेलमेटफोराबो मोजां हाजोआव थाबायनो फैबाना हेलमेटफोरा मोजां नांगोन नङाबा एन्टि फग गोनां आरोना नङाबा माने ग्लासखौनो लागायनो हानाय नङा लोगोफोर जोङो दायो थांसै बेनोमोन टावां ओइलाय बियो हल मार्केटनि बिथिं फैयोब्ला बहा माथो बिराद गिदिर माबाया बेनो नामालाय बुद्धिस्ट मनेस्ट्रिया बेखौ उनाव फैनानै नायफैसै दायो जोङो थांगासिनो अबाव माधुरि लेक नै दिस इज व्हाट टावां लुक्स लाइक बिराद गोजौआव फैखाबाय जोङो ओइ आरो थांबावनांगोनसो गोजौआव इलाय नायदो ओइयाव आरो माथो थ' लोगोफोर नायलाय लामायावनो नै बरफानो बरफ जेरावबो बरफ नायदो वाव कत सलिड नुखादों माथो वाव वहाँ तो देखो वाव जा मोजां नुखादों माथो वाव दासो एसे सान्दुं दुंनाय बायदि मोनबायलै नै लोगोफोर वाव कत सलिड वाव सलिड खा माथो नै नायलाय बापरे सलिड खा जायगाफोरानो जा सलिडखा बेनिखायनो जोङो जेराव मेराव लाखिलाबायनानै बेबायदि भिडिअ माने शुटिं खालायगासिनो आरोना फट'फोरखौ नै लोगोफोर बेखौ नायदो कत सुपार हाजो गिदिरखौ माथो आरो फैलायबाय नै कत सुपार नुखादों एखेबारे सुपारानो सुपारनिफ्राय सुपार डुपार माथो बुंबावनो आरोलाय ओरैजाय माथो सान्दुं दुंदोंमोन दानो गैला आरो फग दायो जोङो जेनेबा बे आर्मि केम्प आरोना ओइलाय मा कान्तारा बेट्रि आरोना कान्तारा बेट्रि ओइलाय दा ओमफ्राय दायो कुनु नेटवार्कआनो बेयाव गैया न' नेटवार्क दायो थांगासिनो जोङो माधुरिनि लेक नालाय आन्टि माधुरिनि लेक आरोना सहैसिगोन बेयाव बारा गोबाव गैला जोंहा लोगोफोरनो आरो खुवा खुजोब्बाय बेयावनो थांसै जोङो दसेनि उनावनो लोगोफोर बेफोरनो जादों फ्रजेन लेक आरोना जायगाफोरानो जा सलिड खालै माथो बुंबावनो आरोलाय नै नोंथांमोना माने नुनो हादों आरोना बिराद सलिडखा आंथ' लास्टावनो थाखादोंलै बिसोरना रयेल एनफिल्ड नालाय डाबलबाबो बिराद बरियाहैनो बिन्दास थांखायो आंना पालसार नालाय हारसिंबाबो मानखोनायाव एसे पेंसो जायो आंनाथ' बेनिखायनो आङो लास्टावनो थादों फार्स्टआव थाबाथ' आरो बिसोर आंखौ बारस'लांगोन ना बेनिखायनो आरो माधुरि लेकआ बिथिं भुमलाबा बिथिं बेयाव नाय
तावांनिफ्राय 21 किलोमीटर फैनानै बेयाव मोनगोन वाइ जांक्सन माने वाइ बायदि नालाय बे राइटजों थाङोब्ला भुमला पास ओमफ्राय सिद्धा माने लेफ्टजों थाङोबा माधुरी लेकआ बेनिफ्राय 14 किलोमीटर ओमफ्राय भुमला पासआ 12 किलोमीटरसो आरो नै लोगोफोर नायदो गराय लांसै नामा मासेसो लोगोफोर दायो जोङो सफैबाय नै स' लेक हाइट 13,000 फिट ओइलाय बेनो मोनसे जादों लेक आरोना बे लामाया बिराद गोबां लेक जोङो बेयाव हाबथ'ला नै नायदो लेकआनो लेक नै वाव कत बरिया नै नायदो लोगोफोर माथो बुंबावनो सोदोबानो गैला मिथिबायना बुंनो थाखाय सोदोबानो गैला मा रावजों बुंबावनो नोंखौ बेसेदि गोजोननाय मोनदों आङो नाबै बा नट लोगोफोर सफैबायानो माधुरी लेक नै दसे नेथ'दो दसे नै ओइलाय नुहरबायानो माधुरी लेक आन्टी माधुरी लेक नै ओमफ्राय नै हाजोखौ नायलाय बिराद बरिया हाजो दं न' दं ओमफ्राय बा सलिड खालि जायगाया ओमफ्राय नै आं जेराव थादों बेयावहाय माने वाटारफल दं आरोना माने दै गोलैगासिनो बेखौ नायलाय Welcome to SANGETSAR लोगोफोर तो फाइनालाव सफैबाय बेनो जादों SANGETSAR लाइक बेखौनो माधुरी लेक बेनो जादों गेट आरोना थ' बाइकफोरखौ जोङो बेयावनो दोनबाय थ'दो जोङो सिङाव हाबसै फुख्रि बायदि गिदिर जाफैयो आरोना थ' जों ओरैजाय थांसै ओमफ्राय नायहैसै एसे सिनायबाय नामा नै आच्छा सिनायबायना दे मादैमोनालाय अबेनि बङाइगावनि बिराद गोजोननाय मोनबाय नायबाय थायोना थेंक इउ दे ओमफ्राय जोंबो आन्दायदोंसो बेखौनो माधुरी लेक होनोमोन नामा नै नायदो भिउसफोरा बिराद मोजाङानोखा जोङो बेजों थांग्रोनोसै माथो बिराद गोजोननाय मोनबाय बङाइगावनिफ्राय फैदोंनो आरो बिसोरो गोजोननाय मोनबाय अबसेनो बेबायदिनो अननाय होबाय थादो रायजोफोर मानोना नोंथांमोननि थाखाय आङो मोजां भिडिअस बेबायदिनो नोंथांमोननि अननायनि थाखाय आङो लाबोबाय थागोन सांगेतसार लेक एबा माधुरी लेकआ तावांनिफ्राय 36 किलोमीटर गोजानाव दं ओमफ्राय बेयावहाय थांनो थाखाय 1.5 घन्टासो नाङो ओमफ्राय बियो लेकआ माने दैमाया फर्म जादोंमोन 1950आव जेब्लानोखि बांग्रिं फैदोंमोन थ' बेयावहायनो बिफांनि गेजेरावनो बेबायदि दैमा जाबाय ओमफ्राय बे दैया जे फैयो बियो फैयो तापक'सिरि ग्लेसियार माने बरफ बायदि हाजो दं नालाय बिनिफ्राय दैया आवलिलांनानै फैयो आरोना लोगोफोर बेयावनो बिराद सिउ बार बारगासिनो मिथिबायना ओमफ्राय बिराद थान्दा मोनगासिनो खोमाफोरखौथ' ओमफ्राय नै नायदो लोगोफोर बेनो संगीतसार ओमफ्राय नै बेनो जादों माधुरी पॉइंट आन्टी माधुरी पॉइंट ओमफ्राय बेयाव ना नेटवार्क मोनोना जेबो मोना बेयाव मात्र सुकुन आरोना सुकुन माने ना मिथिंगानि भिउसखौ नायनो हायो आरोना बेफोरखौनो नुनो मोनो सुकुनखौलाय अबावथो मोनो सुकुनखौलाय जेरावबो मोनखाया नोंथांमोना मिथिखायो दा सासे मानसिनियावल' मोनो आरोना बिनि नामखौ आङो खोन्थागोन र' उनाव मात्र जिसु ख्रिस्ट'नियावल'सो सुकुनखौ मोनो लोगोफोर बेबायदि थाबायनो फैबा जायगाखौ नुबा मोना खिन्थु जायगाफोरखौ नायबा गोसोखौ बिराद गोजोननाय मोनो रे इसोरनि सोरजिनाय सोमोनांथाव मिथिंगाफोरखौ नायनानै गोसोखौ बिराद स्रां मोनो नङा जानो ओमफ्राय बेयावहाय केफेबो दं आरोना थलाय सिङाव हाबनानै एसे नायहैसै केफेआ बोरै केफेखौ बिराद साफायैनो मेनटेन खालायखादों मानोना बेयावहाय माने इण्डियान आर्मियानो सालायखायो आरोना माने बे लेकखौबो
Indian Army-यानो नायखायो साफोरखौ बिराद रिजनेबल प्राइसआवनो मोनो आरोना टी कफि 30 फ्रुट जुइस 30 बे नङा कि बेयाव फैनानै नोंथांमोनखौ बिराद लुटिगोन बेबायदि नङा आरोना बिराद रिजनेबल प्राइसआवनो मोनो बेयावबो लोगोफोर नै बेनिफ्रायनो चाइनाया बारा गोजान नंलानो गैलानो नै ओरैजाय थांबानो चाइना मानोना नै बेयावनो देखायना होखादों ओरैजाय चाइना आरोना नै माने बे हाजोनि हरैनि चाइना आरोना दा हरैथ' जोंखौ माने थांनो होला नालाय पारमिसन लानांगोन बेनिखायनो थांनो हाला आरो दिनै थ' लोगोफोर बेनोमोन मा होनो माधुरि लेकनि बे भिडिअखौ एसेबांनो दोनथ'नोसै नोंथांमोननि अननाय होनायखाय आरो बाय साबायखर बावो थ' लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ तब तक के लिए टाटा बाय बाय गोजोन्थों Tawang! Bener na interest.